खन्थाइनि मुं लेखा बिलाइनि सोरां, लिरगिरि दुलाल बर', गामि केक'हाटी, रङिया। लेखा बिलाइनि दिङाजों गेलेनाय उन्दैनि फुंबिलिया लेखा लिरनायजोंनो जागायजेनो। साननि सोरांनिख्रुइबो सोरांसिन लेखा बिलाइनि सोरां। अखाफोरनि महरखौ नायहरनानै थुलुंगाखांनाय आंनि थरायलाय खन्थाइनि बिखाखौ आखायाव खोलोम लाना खेंनानै दोनबाय आं। बिबुंथिफ्रा गिथाव गिख्रंथाव जायो जेब्ला सान्दुं गोसा दुंनाय बादि नोंनि बुंनाय बाथ्राफ्रा बिदुं गोनां जायो। बाथ्रानि सिङावनो जिरायनो साया गैयै बायदि जायो। अब्ला खन्थाइनि रुइदोब सोदोबनि सायख्लुम सिङाव दान्दिसे जिरायनो आं आंनि गोरबो सिङाव गोमाबाय। दायो आं आंखौ बोहैनाय दैमायाव नागिरदों। आं आंखौ बोहैनाय दैमायाव नागिरदों। आं आंखौ अरननि गेजेराव नागिरनाय आंनि गोरबोआव लेखा बिलाइनि सोरां गोग्लैथों। सिमांजों दैमाया जेब्ला बिखाजों बोहैलांगोन, थरायलाय आंनि खन्थाइनि बिखायाव गोजोनै दान्दिसे जिरायनो हाजासे सायख्लुम गोग्लैगोन। साननि सोरांनिख्रुइबो सोरांसिन लेखा बिलाइनि सोरां। गोजोन्थों।